आयु हा बोथोरालाय मासे गुसुसै खुवायानो खाथारासै दिनैबो नै। औलै आयै ओमफ्राय आंनो कम्बल गोदान गांसे नांगौमोनलै। हा कम्बल गोदानखौथ' बायनांगौमोन गोजांनायालाय बोथोरानो गुसुसिन जाथारदोंना बायनायसो फैसानो मिलायथ'वाखैमोनहाय आबा। होमबाबो गांसे नांगोनलै गोजांसिननाय मोनथारदों आंखौ ओमफ्रायथ' फुरानाबो जाखाबायमोन ना आंनाथ'। दे आबा गाबोन रबिबारबो सोलाबोबा थांनानै लायब्रबना फैगोन आङो। औ दे आयै दसे थानानै थांसैलां कलेजाव। दे थांदो ओमफ्राय 50 थाखा दं नै आं खरसायाव लांफाबानो जाबाय दा। इसोर 50 थाखाल'। नाङाबा था आरो 50 थाखाल' जाबावो बेनो हो 50 थाखाल' जाबावो बेनो 50 थाखाया बेसेबां नोङो माबा खामायनानै लाबोफिननो हानाय आबा। 10 थाखाखौनो बिमानो होफैनो हानाय नोङो आरो 50 थाखाल'नो बियो। होफैगोनब्रा आयै होफैगोन ना र' आं एसे उनाव खामानि मोनबाना आंनि फरायनाया जोब्बा साख्रि मोनबा नय साख्रि मोनाबाबो बिजनेस खालामनानै खामायनानै लाबोगोनब्रा आं आयै। दे मोजाङै मोजां गावनि आथिङाव गसंनो हाबानो जाबायहाय आबा माथोबाव। सिखिरि नों बिबाराव माहायलालाय उइलालाय ना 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 बिमुर मुंनि नोंहां फैहां उरां फारां। ओइ लोखिथारा मा गान खनलाबाय थाखो? आयै एसे गान खननो मोजां मोनदों आं दिनै बेखायनो गान खनदों एसे। थांहां फैहां जाबाय उरां फारां जाबाय नैबे फाग्लि गोसोआ। आब' थुनथुलि बैसागु फांसनाव लेंहर जासिगौमोन माथो नोंखौबो हो? हायो जोंफोरजों जाम्बागोथ' थिख्ला जाथारदों आइ जाथारदों आरो एसे मोजां खनबावनायमोनबा सिंगार जानो हासिगौमोन। ओइ बे नोंसासो आरो माखौ हायो माखौ हायाब्रा आयै माखौ हायो माखौ हाया? दे मोजांनि खोथा। ओमफ्राय मिथिगौ ना रिल्स बानायनानै आंहा पस्टसो थांबावबाय आयै मालाय मोजांबो मोनबावदों आंना लोगोफ्रा। बे रिल्स बानायनायाबो साबधानहाय दानि जुगाव जानला मानला रिल्स बानायना हगारनांखाया नोंबो। नोंबोथ' माब्लाबा एकदम जायाफ्रामा मोसालाबायनानै हेगारो मोनगोनसो गथ'। है बेबायदि नङाब्रा आयै आंना दै। सोरबाबा जाबानोसै आंबो बेफोरबायदि जागोन बिदि नङालै आंना बे मोनसे इन्ट्रेस्टसोब्रा आयै आंना बिदिद्राय अभार देखायालै। रिल्स बानायनाय फट' भिडिअ होनायनिबो मोनसे लिमिट थायो। ओमफ्राय आयै आं नमिताखौ लिंहैनोसो सानदों खानाय बोजानांगौ दायो आंहा बेखौबो होनो सानदां थेख्लायाथ' खामानि गैया गथ'आ बोनोबो रोङा। आया आंनो खथ' बोबोदों ओमफ्राय नोंनि खानायखौ बोबाय थाया माथोसै आङो। मेथाइ जानो फैसा बिबांबा लेबेलसो देखायो थोद आंखौथ' दाथिनखा ओरैनोबाबो आं बोना होखायामोन। नै नों गथ'। थादोलै आं ओंखारहैखानोसै आयै। आब' थुनथुलि नोंना खानाय बोबाबो लाब गैयालै गुसुंना खानाया नोंना बेनो बे जाखागोन माथो बोबाबो। नै नों जाम्बा आंनि खानायखौलाय नों मा बुद्धि मोननो आंनि खानाया बेसे स्टाइलिश। आं आंनि खानायखौनो बेसेबा फसायखायो मिथिबाय नोङो गथ'। जाखागोन मायबा एसे खानाय गोलावबासो साइस नुयोब्रा आब' नोङोबो एसे खानायखौ गोलाव लाबा समायगौमोन दा। गथ'आ गावासो गथ'आ एकदम जायला लानानै मालाबा सिनथ्र'जोबना होगोन आं खानायखौ नोङो र'। नुबायना आयै मालायनि खानाय लामब्रे लानायखौबो प्रब्लेम जाबाय थायो बिहा। हाय हामा बुंनो नोंखौबोलाय बेखौबोलाय नोंसिनालाय बिदिनो। ओमफ्राय फिसा हिन्जाव बहाथो थांनो खानाय बोनो नागिरलायखो? आयै आं नोंनो खोन्थानायालाय आं आंनि सासे लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों मोनसे गामियावहाय बिराद लेंहरबाय थाबायना आंखौ दा आङो नमिताखौ खानाय बोनो लिंहैनोसै इनिफ्राय जों थांसै आरो आङो हाबा जाहैनो। हाबा जानो थांनो? औ आयै आं बेसेबांबा बुंदोंमोन थांथ'लादां होननानै ओमफ्रायनो बे बिराद गाज्रि मोनगोन जाहैदों आं थाङाबा बेखायनो थांना फैनोसै आङो। इनिफ्राय माबा एसे हादान टाइपनिसो नालाय बिसिना आं थांनो नागिरनाय गामिया दायो बारा आंखौ नेटवर्क मोननाय नङा खोमालै आयै फना। मा जायो मा बेरो मानोथो थांनांगौ नोंलाय बिदि जायगायावलाय? हाबा होनबानो खारथारलांसै बिदि नङालै आयै बे आंनि बिराद मोजां लोगोना ओमफ्राय आं थाङाबाथ' मार गाज्रि मोनखागोन। थांना फैसै दे जेबो नङा। दे होमबालाय थांथारोबालाय माथो खालामबावनो। दे आयै र' दे नों थाथ'। आङो दासान्दि रिल्सफ्रावसो माबाफ्रावसो फनावसो एकदम हाबा नुबाय थादोंमोन लोगोनि हाबा मोनजासिगोन दे आरो हाबा जायैयाबो जा गोबाव जाखाबाय। गुसु गुला बहा हाबा जानो ओंखारोहाय गथ'आबो। एसे लोगोफोरजों थाबा दुखु दाहाफ्राबो खारोहाय माब्लाबा न'आवबो बेलाय बेसे थानो थांथों दे बाराबालाय। बोथोरानो गुसुद्राय जाबायहाय सान्दुंआनो एसेबो फैथारला। अराव थाबाल' एसे मोजां मोनथारसै आङो।
आबौ निजोम ओंखामाथ' मोनबाय नै हांसोनि दावदै लाबोदोंमोन बेखौ एवनोसै जोगोनारखौ बाथोन बायदि बानायसै ने आबौ दे नोङो जिरायखादो आबौ ओंखामखौ एसे खुरना हरग्रोखानोसै आं दावदै एवनानै जाथ'वा आबै ओमफ्राय नों मा सानखो आं बुंनायखौ नों बुंनाय आङो थांनोसैलै आबै बिनिफ्राय ओमफ्राय आङो बैसिनावनो थाहैनोसै खामानि मावग्राबो नांगौनो ओमफ्राय फरायहोगोनबो बुंनाया आंखौ हाब आबौ निजोम मा बुंखो नोंलाय बेखौलाय अब्ला मा आबै बेहायलाय नोंजों थाबाबो बोथिसे ओंखामखौनो मोनजाहां बोरैबा आरो स्कुलावबो सोनोबो हाखाया नोङो खमसे खम बैसिनाव ना आरो बिस्रा माहाजोनबोनो बिसिनाव थाबा लेखाबो फोरोंगोन बुंदों बिनिफ्रायथ' जानाय थानाय गासिबो ओमफ्राय फ्रि ना सोरबा बुंबानो जे नों थांथारनांगौ बेथ' नङाना आबौ जानो हागौ एसे मोनजाहां जायो माब्लाबा थेवबो आं नोंखौ रसा फोनाङाथ' आबौ सना ओहो आबै आं स्कुलाव थांनो लुगैयो आंनि लोगोफोर बायदि आंल'सो थाङा आंनि लोगोफ्रा गासिबो स्कुलाव हाबजोबो बेनिफ्रायथ' बैसिनाव थांबा आङो फैसाबो मोनबावगोनसोनो स्कुलबो फरायनो मोनखागोनबालाय आबै आं बैयाव थानायानो साबसिन ना नङा आबौ आं नोंखौ बोरै बिदि हगार हरनांगौ जाखो दे नाङा मालायनावलाय मानो बिदि थानो आं थांगोन आबै थांगोन आं आरो नों आंखौ लाखिनाङालै बेबायदि ओरैनोबाबोथ' नों आं बिनायखौ जेबो होनोबो हाखायाना आं स्कुलाव थांनो लुगैयो बेखौबो नों आंखौ सोनो हाया फैसायानो गैखायाबा नोंनाव आबै आं बिसिनाव थाबा नोंनोबोथ' फैसा हरनो हाबावगोनसो आङो आंनाव फैसा फैबा मिन्थियाबालाय मालायनाव थानाया एसेबां गोरलै नङा आबौ बिसोरबा माबायदि बाहायगोन जेबो खामानियानो गैयानो एसेल'सो मावनांगोन होनदों आरो बिस्रा बिराद बुरजा माहाजोनखानो आबै नाथाय जों गोरिबखौलाय माहाजोनबाबोथ' एसेबां माबा खाथिर खालामनाय नङा खोमादां नों जेबो मिन्थियालै आबै नों बुरिबायना आरो बांद्राय नों बिदि गिदिंबाय थायाना गासैबो एखे नङाथ' सबनो मानसिनि गोसोआ आलादा जायोना ओमफ्राय नोंबोलाय आंनो बेसेबां बिदि जाहोबाय थानो दे आबै बेखायनो मोजां जागोन ना आं बिसिनाव थाना फैसाबो खामायगोन एसे खामानिबो मावनो मोनगोन लेखाबो फरायनो मोनगोन आंना लाइफआ एसे साबसिन जागोन ना आबै नाङा दे आबौ आं हगार हरनो हानाय नङाहाय नाङा आं थांगोन माने थांगोन आबै नों आंखौ लाखिनांखाया आबौ निजोम खोनासंनाय आबौ निजोम बेबा माबोरै नोंखौ लाखिगोन आरो बाहायनानै जायोब्ला जुदि बिदि मालायखौलाय माथो भरोसा आरो नों गुबुननाव बिदि थाहैयोब्ला आंहा माबोरै थागोन मोजां जागौमोन जे आं नोंखौ मोनफ्लाङामोनबा आबौ नोंनि खुसि बायदि आं नोंनो जेबोखौनो होनो हाया आंबो थाल दङ जे आंनो नांगौ बायदि जेबो होनो हायि आरो नों गोजोन गैया होननानै नाथाय मा खालामनो आंबो मा खालामनो देनाय नाथाय जुदि बिसोर नोंखौ लांना मोजाङै फरायहोयो मोजां लाखियोबाथ' आंहाबो माथो उसुबिदा जानोमोन दिनै फेस वासजों थिगसे मोखां सुखाबायलां माब्लाबा देलायनांगौबोलै हौवाबालाय माथो जानो आरो हाबायाव थांनांगौनि खोथा दङना बेखायनो एसे मोजांथ' नुनांगोन मोखांफोरखौबो एसे साफा देलायनानै लाखाबायलां बा मेहेर हेन्डसाम नुदोंब्रा ब्र नोंखौबो नाथायबा अखाफोरखौसो आसरित मोनबायलां माला बिदि थांखो दे बे बिनिफ्रायथ' आंनो खोन्थालायबावाखै मालाय आरो एसेबां गोजानाव बिदि थाहैनांलायगौनि मा गोनांथिमोन दे बेहायनो फिसा माबा माबि खामानि मोनगौमोनदां SMS खालामनानै दोनखाबाय आं फना नाङाखैमोन नालाय दा रिप्लाय हरफिनखागोन बे रिप्लाय हरबा रायलायनोसै फन खालामनानै आयौ बोरैबा मोदोमजोबथारबाय माथो रुमानो जुरियायै होद सेन फुनदोंमोनलां रुमानो मोदोमजोबखाबाय रुमनि बाहेरावबो मोदोमहैजोबखादों ओमफ्राय बहाथो थांनो इसेबां सेन फुनफबखोसै आबा ओमफ्राय मोदोमनानै आयै नोङो फैथारबाय आरोना मेहेरखौ नायनो दा आंलाय बोरै मोनथिगौमोन दे नोंना सोर जाखो जायखिया मोदोमबाय नालाय आङो हामा एथ' सेन्सार फुनखो साननानै नायफैदों आरो नाथाय नायना खाफाल गाज्रियाबा नोंसोरखौ नुनोनो थांलाबा आङो नुगोन आयै नुगोन दुखु जानाङा नोङो ओमफ्राय हारसिं मानोथो फैखो दे नोङो बेबायदिबो जिरायबाय थानो बायोहां आबा दसे इदिनो गिदिंलाबायो आङो जायखि गोग्लै दा गोग्लै सौथु दा सौथु बिदि नङालै आयै आफा दंखायोना आरो आफायानो जेब्लायबो नोंजों थाफाबाय थाखायो माथो औ थानायालाय थायो नोमफाया आंजोंनो मालायखौबो बिदि खस्थ' होफाबाय थानो बोरैबा मोनलाय लांबाय आङो आच्छा देनाय बुंमारलाय बहा थांनो ओंखारदों एसेबां सेन फुनफबजोबनायनि आबाया
आयै सासे लोगोनि हाबा दङलै बेहायसो थांनो नागिरदों आङो बेखायनो ओंखारलांखानोसै लामायाबो एसे गोजान नालाय हाबा औलै आं थाङाथ' बायदि सानदोंमोन नाथाय लिंहरबाय थाबाय फैलै फै होननानै ओमफ्राय थांसै आरो आयै हिनजाव गोदानाबो खाथिनिनोखामोन खोमालै ए लोगोनि हाबाबालाय थांदो आरो दसे थांना फै गाज्रि मोनगोन ना बेखौनोथ' दसे थांना फैनो सानबाय आं आयै दे आबा बेरायनानै फै आरो दाथ' हाबानि सिजोनलै हाबाल' माने खोनाबाय थाखासिगोन आयै बेनोथ' औ आयै बाहेरायाव दोनलांसै आङो नाङा दे आबा आं ओरैनो थांलाबायनो हाखायो एसे एनैयालाय ओमफ्राय नोमाया एसेबो फन हरथारासै आबा आंबो हरदोंमोनहाय अबावलाय फन हरबालाय मा जाबावनो आयै फनखौनो लाखायाखै बुंखाबायना बे गालांदोंसो ओमफ्रायथ' गैया हराखै इयो खेबसेबो हा फाग्लियालाय बिदिबा बहाथो थांखोसै मोनथिया आयै बहाथो एथ' सिरि थांना थाहैखो आइया फाग्लिनो हा फिसालाखौबो गोसोखाङानो बियो जानो मोनथिला आं आयै नोमायाबो दिना फाग्लिहाय मानसियानो एसे औ बेनोथ' आबा अलंबार आबा नों बेयाव औ आयै नों मिथिगौना आं नोंखौ बेसेबा मिस खालामबाय थादोंमोन आबा माबोरै दं नों आबा सना आंथ' मोजाङैनो दं आयै नाथाय नों आंथ' नोंखौ गोसोखांनानैनो हरावबो उन्दुनो ओंखारा जानो लोंनोथ' मोजांखौनो मोनखाया बिराद गोसोखाङोमोन आबा सना नोंखौ नुबाय दा दिनै गासैखौबो बावगारजोब्बाय आङो अलंबाराबो नोंखौ बिराद गोसोखाङोमोन सना औ आयै आफायानो आंखौ नोंनिसिम लाबोदों अलंबारनोबो नोंनि जोबोद गोनांथि बेखायनो नोंनि बे केसखौ आङो बेहायनो लाखिफिननोसै मा बुंदों सानदों औ सना जेखौ खोनादों बेनो सैथो आफा बिदिबा आइया बाहेरायाव ओंखारनो मोनसिगोन जा साजा मोननांगौ मोनखाबायानोखा नोङो बोथोरालाय मासे गुसुरा आयौ सान्दुंबो दुंखालालै ओरैबायदि गुसुना बरफ गोग्लैगोन बायदिसो मोनलायलायखायो सनामोन दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायना बोरै नांदों फोरमायहरलायदो आरो भिडिअआ गुसुं जाबाय दै लोगोफोर हानायखिनिखौ लाबोबाय लोगोफोर बाखि आंनि हालोदखौथ' नोंथांमोना मोनथिखायोआनो दे होमबा लोगोफोर ना जेबो उसुबिदा जायाबा नेक्स्ट एपिसडजों लाबोलायनोसैलाय नायनानै मोजां मोनदोंबा जुदि लाइक होनो दाबाव लोगोफोर लोगोसे कमेन्टबो खालाम जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ